नैबे जाबाय लक न' बे दोंनाया जों दायो टुपिखौ बख'नोसै खिथु आरो बख'बाय दोनथ'बाय जों बेखौ हमजा लाबाय हमजा लानानै ओरै बख'बाय बिदि बख'नांगौ बख'योब्ला ओंखारजोबो आरोना दा बे गासैबो जमा फैजोबबाय मालाबा बिदि फैजोबाबो जानो हागौ दा बेखौ दोनथ'बाय गासै सोमोनलाबाय जेबो गैला जों दा बेखौ बख'बाय रेस्ट जायखौ रेस्ट थांलाय फैलाय जाबाय स' जों दायो टुपिखौ बख'नोसै खर'खौ बे जोबोद गोरायै थायो बेखौ आं गुरै खालामना लाखादोंमोन एसे गोबाव जाबाय बख'बाय बे जाबाय डिलिभारि बे जाबाय पाम्प बडि आरो बे जाबाय एलिमेन्ट जाय जिरादा थाव पास खालामनायाव मदद खालामो जाय बे जिरादानो गाज्रि जाबाय थायो बे जाबाय पाम्प बडि बे पाम्प बडिखौ गिबियावनो जों थावजों एसे सुना लानांगौ नङाब्ला इस्त्रिजों सुबांगौ थावजों सुयोब्ला साबसिन जायो मानो होनब्ला थावजों सुबाथाय सिङाव थानाय गासैबो गेद्राफ्रा ओंखारो आरो सिङाव थानाय लेथ्राफ्रा साफा जायो ओंखायनो जों बेखौ थावजों सुनांगौ थावजों सुयोबा साबसिन जायो फैदो दाना जों एलिमेन्टखौ सोनोसै बे जाबाय एलिमेन्ट बेखौनो जों चेन्ज खालामो बे गोजामखौनो आं होफिनबाय नोंथांमोनखौ बुजिनो थाखाय बेखौ खालामनाय जाबाय आं गोदानखौ होआसै स' बेवहाय मोनसे गोथौ दागो थायो बे दागोजों ओमफ्राय बै फुवेल पाम्प बडियाव मोनसे लक थायो बे लकआव बे दागोआव जों ग्रोब हाबनांगौ बै सिङावहाय हानायजों साथिं मोखां खालामना सोनांगौ बेखौ स' हाबदों हाबाखै आसिजों एसे एलनानै फिदिंना नायजायो स' हाब्बाय बियो जाबाय दायो जोङो डिलिभारिखौ होनोसै बेखौ होनो डिलिभारि स' नायलांदो बेखौ सोबाय ओमफ्राय बे डिलिभारिनि टुपि बेखौबो सोबाय स' जों दायो टुपिखौ मारिनोसै बेवहाय मोनसे स्प्रिं थायो नैबे जाबाय स्प्रिंआ आरो वासारबो थायो बेवहाय सिङाव बै तामानि बायदि नुहुरनाया गोजान जारें नुहुरनाया बेनि सायाव लबार मोनसे थायो स' जों बेखौ दायो मारिनोसै मारिबाय बेखौ एसे गोरायै मारिखानांगौ थोजासे मारिखानांगौ जाय जेसेबां नांगौ एसेबां गोरा मारिना लानांगौ होमबासो सिटिंआ मोजां जायो स' दायो गासैबो जाजोब्बाय बेखौ सोजोब्बाय खर'थिखौ जा दंखौ सोजोबखाबाय नङामोना दायो उनथिंजाय दंबावो बे जाबाय मा रेस्ट होनाय जेरावहाय बेवहाय गबर्नरनिफ्राय फैनानै बेवहाय फिंगार मोननै थायो फिंगार ग्रुप हाबनानै बे रेस्टखौ थांलाय फैलाय खालामो जों रेस्ट होबानो बे थांलाय फैलाय खालामबाय थायो बारिलाय खमाय खालामनानै मोनसे होमबा नैबे जाबाय बेजोंबो मोनसे थायो बेवहाय बे हाथाइ दं नालाय बे हाथाइजों ग्रोब ग्रोब हाबनानै बियो गिदिंफाबाय थायो बारायलाय खमायलाय खालामबानो बियो बारायबा गिदिंफागोन खमायबाथाय खमायफागोन बिदि जाबाय थायो स' बेखौ बेबायदि सोनांगौ बेबायदि थायो बियो स' बेवहाय मोनसे दागो थायो मोननैयावबो दागो थायो बे मोननै दागोजों जमाहाय गोरोबनांगौ गोरोबाबा नोंथांनि जिथु बे एलिमेन्ट चेन्ज खालामनाय बे चेन्ज खालामनायाव नोंथाङा गारिया मालाबा नोंनि ट्रेक्टरा मालाबा स्टार्ट जायाबो जानो हागौ मालाबा स्टार्ट जायोब्लाबो नोंथांनि गारिया बन्द' जायाबो जानो हागौ ओंखायनो बेखौ दागो मोननैजों सोनायाव ग्रोब समान ग्रोब मिलायनांगोन बेहाय दायो सोग्रोबाय जाबाय बियो बेखौ समान आखाइ फारनैजों एसे आसि थाइनैजों ग्रोब मा लाब्लानो जाबाय ओमफ्राय बिथिंजाय फारसेजों ग्रोब सोहर नोंथाङा जुदि खोमसियाव जुदि मेगना नुवाब्ला बाहेरायाव फैनानैबो सोजायो बा टर्च सुनाबो नायजायो जि दागो मोननैजों समान गोरोबना गोरोबाखै बेखौ नाहरजायो स' दायो बेयो गोरोबाखै ओंखायनो बख'फिनबाय आङो सोफिननोसै बे जुदि दागोआ जुदि एसे मालाबा मोलेले थायो बे मोलेलेखौ जुदि नोंथाङा सिनायास्लाबा सिनायस्लाबा बायदि मोनोबा हेक्स ब्लेडजोंबो हानानै लाजायो दागोखौ जाहाथे रोखा रोखाहाय नुयो जुदि नोंसा नुलाय जायोबा मोजां जिफोरजों उगार जायो नङाब्ला थावजोंबो सुजागोन बेखौ नङाब्ला हेक्स ब्लेडजोंबो हानानै ला जुदि नोंथाङा जुदि एसे मेगननि नुनायाव एसे प्रब्लेम दंबा नोंथाङा टर्चजों सुना नायजागोन बा साननि सोरांजों नायजागोन
स' दायो आं बेखौ सोफिननोसै। जुदि हाबा बायदिबा नोंहा आसिजों एल'नाबो सोजायो, दागोखौ मिलायनो थाखाय आरोना। बिदिनो सोजायो आसिजों बोनानै। स' बेयो दायो मिलायबाय नङा होमबा न'? मिलायदोंना मिलायाखै नोंथाङा एसे नायजायो, दसे सुनाबो नायजागोन, बा नोंथाङा मेगन नुवाब्ला सारोङाव थांना नायजागोन। जाबाय बियो। दा बेनि उनावहाय मोनसे थायो वासार बायदि, जेरावहाय स्प्रिङा बेवहाय थांनानै नांथाहैयो। बेखौ सोनो बावनाङा। दायो जोङो स्प्रिंखौ सोनोसै, स्प्रिं थायो बेवहाय। स्प्रिंखौ सोबाय। बेनि उनावहाय बे एलिमेन्टनि मोनसे बे थांलाय फैलाय जेराव थाव नारहरबाय थायो बेयो, बेखौ जों दायो सोनोसै। बेवहाय मोनसे गुदुं गोनां थायो, बे गुदुं गोनांखौ सार्टिं खालामनांगौ जाहाथे थाव नारनायाव मोजां जायो। बेखौ सिंथिं खालामबा नोंथांनि फिदिं खालामनाया जानाय नङा। बेखौ ओंखायनो सार्टिं खालामनांगौ सानफ्रोमबो। बेयो जाबाय थुइ, उनथिंजाय लक बायदि, जेराव ग्रोब सोयो बेवहाय सोनानै बेखौ ग्रोब माबाय सोबाय। बेनिफ्राय दायो जोङो खिथुखौ मारै सोयोना, किबुखौ। बेनि जिथु रुलार, पामबुदिनि रुलार होनना बुङो बेखौ। जुदि हाबा बायदिबा बै लेबारखौ, बे जिथु आपलड बेखौ फिदिंना होबानो जाबाय। हाबा बायदिबा ज' हाब्बाय बियो। दा बे लक, बेयाव मोनसे गुदुं थायो, बे गुदुं बेखौ नारस्थाबनानै बे लकखौ ग्रोब होबानो जाबाय। उनावहाय बे हाब्बाय बियो। दा बियो सार्किल, बे लकखौ हमथाना लाखिनो थाखाय बे सार्किलखौ बाहायनाय जायो। बेखौ सोनो थाखाय नोंथाङा दाबा सुरिबो बाहायजागोन, नङाब्ला आसिजोंबो सोजागोन बा स्क्रुड्राइभारजोंबो सोजागोन। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम अननानै। आं इयुनाव जाहाथे गोदान भिडिअ खालामबाय थानो हायो, नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ हरबाय थानो हायो। इयुनावहाय बेबायदिनो गारि गुरानि बायदिसिना भिडिअ खालामहरबाय थागोन। नोंथांमोना उनावहाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना नायबाय थानो थाखाय गोजोन्थों। जाबाय। थेंक इउ।